नै मा आरो कर'ना फैलायखो बेलाय नामालाय मा थार्ड वेब थांनाय बोसोरावबो कर'नानि थाखायनो फसला बरबाद जादोंलै आंहा देग्लायबो जागोन नामा बे खाफाल मा जाबावगोन बे कर'नाजों हैद आं मानिया मानिनो हानाय नङा अ फैबायना आइ औ आफा बहा थांनायमोन आइ ओइ नै लोगोनाव बेरायनो थांनायमोन आं फैथ'लाय आइ मामोन आफा आं नोंजों मोनसे इम्परटेन्ट खोथासो रायलायनो गोनां दंमोन देनाय बुंनाय नै आइ नोंहाथ' बैसोआबोथ' राबाय बैसोआथ' मानसिखौ नेबाय थाया नङा होमबा औ आफा गोसोथोनाय दंना गैया आइ गैयाब्ला बै आंनि लोगो रमेशनि फिसालाया सोंगासिनोमोन आइ आंहाथ' गोसो थोनाय दङमोन फेसबुकनि खासेया बेखौनो लाबोना देखायफैनोसै आं आफानो दंनायालाय दंमोन आफा ए बिदिब्ला गाबोननो लाबोदो आइ औ जागोन दे आफा आं फसायनायाव मदद जांगिला जानांगोन दे आइ जागोन दे आफा औ दे होमबालाय आफा औ जिरायथ' दे जागोन दे आफायाथ' बिजामादै नागिरबाय र' बेखौ दिनै कल खालामना लोगो हमसै आं सोरथो कल खालामनायखौलै खिनायफोरावलाय हा फेसबुकनि सनायासो माथो हेल' सना हेल' मा खिद' पाप्पिया खिफिबावदोंसो सना मोनसे खोथा जाहैबायना आं नोंखौ जा लोगो हमनो लुगैदों दिनै फै दे लोगो हमनो बहा ओइ टटला बारा सकनि एसे आगोलाव थाबानो जागोन दे औ दे खिदे मामारखि थाबैनो फैखा दे माबा टाइगिफ्राव एफा गोबाव दाबो सफैला फैदों र' सासे बेबा नंगौना नङाथाय आया बेलाय नंगौना नङाब्रा थुफुर जिजि खामसा सावसो आयै हाजेजो मिनिबावदोंसो दे जियानो जाथों दिनै सानसेनि थाखाय बंब्राय थानोसै आं मानसियालाय नंगौसो ना नङालै फेसबुकआवथ' मोजां नुदोंमोन दालाय मा हायथुथु जाखोब्रा नोंनो मोनना दे फुङाव आंखौ लिंहरनाया नंगौमोन खोमा मा खोमासो जाखोलै नोंनो मोनबालाय फैदो होनबा बहा थांगोन थौदो खैराबारिनि मुंख्लं गारदिनावनो एसे बेरायनोसै जोंनिया बिराद बुरजा जाखादोंनो बेयाव बिदिब्लालाय बोरै गोलैखो आयु सरि आयु असयब साला सना सरि सना आं नोंखौ जायाखैथ' सरि दे सना प्लिज थांलां जेरावबो प्लिज ना सना प्लिज सरि ना प्लिज फैना प्लिज फै फैदोल' ना बेबि नायनो ओरैबायदि समायना जायगा नों मालाबा नुफेरदों नामा दे बेनिखायनो खुद्रायना ला दे फै दे होमबा बेबि नों आंखौ बेसेबां मोजां मोनो बुंदो ना नोंखौ सना बै अख्राङाव बेसेबां हाथरखि दं बिनिख्रुइ बांसिन नोंखौ मोजां मोनो आं सना बेबि हाथरखियानो गैया माथो माने नोंनि खानायाव बेसेबां खेमा दङ बिनिख्रुइ बांसिन नोंखौ मोजां मोनो आं सना बै माबा बिदिब्ला नों आंखौ थेमाजोंसो रुजुबाय बिदिब्ला नों आंखौ मोजां मोना नों बुजियाखै माने सानथ्र'या आरो जेनेबा सानथ्र' हायो मोजां मोनो नों मानो बुजिया दे सना नोंखौ बुजिखाबाय दे आं माने एसेबां अख्रां मानसिया बिदिसो जायो जाम्बि आं नोंनि अननायखौ नोंखौ मिथिखाबाय आं अनजालि नों मानोबा आंनि सेर गावहां मिनिहां थाबाय थायो होनबा आंनि गोसोआदि मा लुबैदों नों मानो जेबो मिथिया होनबा नों आंनि गोसोनि आयु फाग्लाया
लादान दोन नों दाखुब जानरा नों गाव खुद्रिबो थायोब्ला आं खालामखानांगोन ना लोगोफोर नोंसिना एग्जामफोरा बोरै जाखो खोन्थालायदो नोंलै मोजां जादो एसे आंनियाथ' फेलबो जाबाय आरो गार्लफ्रेन्डबो गारबाय मा खोनालायखो आरे बेथ' आंनि एक्स मालसो गोरबोखो बि गोसथोबाय आंखौ गारनानै बेखौ दोखो जायगायाव बुग्लिनांगौ आरो सिख्लाखौ लाना थांनांगौ लै आं माथो रावबो नुवाखै माथो जागोन दे जाबाय दे आं नोंखौ अनबाय दे दानाबा बुंदो आंखौ माला लांगोन बे अमा फिसाफोर देरबानो नोंखौ लांगोनलै सना नों टेनसन लानाङा मा जाना फैथाय एथ' गेसाव गेस एगारलाबायना होयो नोंनो दा बेसेबां गेसाव खिफियोबा नोंनि नोमा नोमफायाबा बेसेबां गेसाव खिफिगोन सांथारलां नोंजों थाखालां दानिफ्रायनो नों एसेबां गेसाव खिफियो देनांलाय माबायदि थागोन आंलाय आयै सना थांना ना ओइ सोरखौ लोगो हमनाय आरो सोर बियो ओइ लोगोफोर salah nang aku sini akhirnya nggak salah, hei, bentar nang kena. Itu goso Gwrbw moजां मोनोमोन आंखौ गारा नों बिखौ लाबाय बस फिनिश खालामनांगोन बिखौ Allah neng angin daun mana ke sini pada salah kau neng berlemas neng salah lah kau Gwrbw ये से करना है ये से करना है Dalai beri bener. Suruh mulai kelai. Udah dua bos lagi yang. Dah beri bener. Wow, Sona nang super power dong mare. Nang dirhabai. Yeay. Ayo Sona. Ayo. Ayo. Zamba
सिखार वाव सना नोंहा सुपार पावार दं मारना Super power. Oh, dengei. फै Oh, deh. बेनो जोंहानि न'आ अ आलासि सफैबाथाय औ आफा दे फैदो जिरायफैदो दे जिरायदो खुलुमबाय आफा अ खुलुमबाय नै आफा अ नों जे बुंदोंमोन नों जामादै जागोनखौ मदद जांगिला नांगौ होननानै बे मदद जांगिलाल' नङा बेहा सुपार पावार दंलायो हा नंगौ नामा मा सुपार पावारलै देलाय दिन्थिलाय आं लाजिलै हा गावनि सुपार पावार दिन्थिनो लाजियो नामा नांथ'ला नामा देलाय देखायदो नायनोसै एसे आंनिया माने एसे आलदा आरोना सुपार पावारा देखायदोब्रा नायनोसै एसे नोंथाङा हागोनथ' नायदो हागोन नायनि एसे दे होमबा देखायनोसै ना औ देखायदो दे माने पावारा एसे आलदा ना बिनिखाय हा मेगनखौ एसे मेगनखौ मिसिमसिन मिसिमनांगौ हा बोरै जानांगौलै बिदिबालाय माने मिसिबासो खाथि आंनिया पावारा दे होमबालाय आं मिसिनोसै दै आयै मा जागोन जेबो मिथिला जाबायना होनसै होमबा ना जाबायना आफा औ जाबाय लोगोफोर भिडिअ नायना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा आरो नोंथांमोना दासान्दि सोरबाफोर सेकेन्ड हेन्ड कार फाननो एबा बायनोबा लोगोफोर नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बार कल खालामबानो जाबाय नोंथांनो मा गारि नांगौ आं गासैखौबो होजोबनो हागोन नोंथांनो मा बाजेटनि कार नांगौ मा कालारनि कार नांगौ आरो बेसेबां बोसोरनि कार नांगौ लोगोफोर गासैबो लोगोफोर आङो होजोबनो हागोन माने लोगोफोर नांगौबा एबा सोरबाफोर फाननो दोङोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय दे ओमफ्राय कलनिख्रुइ सुइटेबल जागोन वाट्सआप खालामनाया मानोना आं कलखौ गावसोरनिखौबो हमजोबनो हायाबो जानो हागौ लोगोफोर वाट्सआप खालामबानो जाबाय दे थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ एन्ड लाभ इउ गाइस बिदिनो बरि दामाका भिडिअ फैगासिनो इयुनाव